हरनि उना नोंथांमोननि सेराव गागि आरो जाखांफुनाय देंखोगिरि लैथोमा बसुमतारिया रंजालि बैसागु मेथाइ रोजाबनो साखाफारा जादों। बैसागु खोरांनि चिं चिं सान्दुंजों जाहाबलायनाय सना मोदोमफ्रु मोदोमनाय आगै नोंलाय। बैसाग अखोरांनि चिं चिं सान्दुंजों जाहाबलायनाय सना मोदोमफ्रु मोदोमनाय आगै नोंलाय। गोसो थोयोबोला खुदुमनाया प्रिकासना। थारैनो लैथोमा बसुमतारिनि गोदै गारांजों रोजाबनाय मेथाइफोरखौ नोंथांमोना खोनाबाय जानांगौ। बाक्सा जिल्ला सदर मुसलपुरनि गागि आरो जाखांफुनाय देंखोगिरि लैथोमा बसुमतारिया देग्लाय बोसोरनि रंजालि बैसागुआव गावनि गोदै गारांजों मेथाइ रोजाबनो साखाफारा जानायखौ बिथाङा फोरमायदों। मख'नो गोनांदि रेडिअ आरो टेलिभिजनाव मेथाइ खनगिरि महरै खामानि मावबोनाय लैथोमा बसुमतारिया दायो गोबां बर'नि एलबाम आरो सावथुनफ्राव मेथाइ रोजाबखांबाय। नोंथांमोना रंजालि बैसागुआव बिथां लैथोमा बसुमतारिखौ मेथाइ रोजाबनो हांख्रायनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 8638796155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन। गिबियावनो खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि बे रादाब बिजोंनि गासै रादाब बुथुमनो फैनाय नोंथां, लोगोसेनो बे रादाब बिजोङाव नांथाबनानै थानाय गासैबो फोसावगिरि, गासैबो टेकनिसियान, गासै आदा आब' आरो फंबाय बिनानावमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गोदान बोसोर बैसागुनि गोजोन मोजां हामलायनायखौ आङो जासिहरबाय। लोगोसेनो जोंनि बिटिआर ओनसोलनि लोगोसे आसामनि गासैबो जोंनि बर' हारि नोंथांमोननो फैबाय थानाय बैसागु गोदान बोसोरनि बयनिबो जिउआव गोजोन रंजानाय लाबोथों, आं बेखौनो आनान गसाइनि सेराव आर'ज गाबनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ आं जासिहरग्रोबाय। देग्लाय बोसोरनि बैसागुनि थाखाय आङो मथा मथि थियारि जागासिनो दङ। नोंथाङा एसे उनाव फैबावनायमोनबा जोंनि प्रेक्टिसनि जायगाखौ नुखासिगौमोन आरो दा जों दसे उनाव प्रेक्टिस खालामगोन। मथा मथि फैगौ बैसागोनि थाखाय प्रेक्टिसा मोजाङैनो सोलिगासिनो दङ। आङो ओरैनो थांनाय बोसोरफोराव खोब खमै प्रग्रामखौ खालामदोंमोन। आं माखासे उसुबिदानि थाखाय आङो नांगौ बादि आङो प्रग्राम फैबाबो आं लाखिनो हायाखैमोन। नाथाय बे बोसोराव आङो जोबोद जानजि खाफ्रादों आरोखि, मोजाङैनो आं प्रग्राम खालामगोन होननानै सानदों। जुदि रायजो राजा जोंहा गासैबो रायजो राजाफोरा जुदि अनसायोब्ला, आंनि मेथाइ खननायखौ मोजां मोननानै जुदि लेंहरोब्ला आङो निस्सय देग्लाय बोसोराव आङो प्रग्रामखौ मोजाङैनो खालामगोन होननानै आङो साननानै दङ आरो। नंगौ, आङो 2016आव आङो रेडिअ अडिसन होदोंमोन आरो खेबसेयावनो आं बे अडिसनावहाय आङो पास खालामनो हादों। अर्थात आङो गभर्नमेन्टनि सासे एप्रुभ आर्टिस्ट रेडिअ महरगिरि हिसाबै आङो बे बोसोराव उनथ्रिनो हादों। आरो बेनि उनावनो आङो टिभि सेन्टारावबो आं गोबां मेथाइ खनबाय। आङो माखासे मेथाइ खनबाय, टिभि सेन्टारावबो आंखौ बिराद मोजां मोनो आरोखि, आंनि भइसखौ, आंनि प्रग्रामखौ मोजां मोननानै लेंहरबाय थायो। दाबो लेंहरदोंमोन सारा, आङो थांनो हायाखै। ओमफ्राय आङो 2019 खोमा बेवहाय आङो ग्रेडनि परिखा होदोंमोन आरो आपग्रेडसननि आरो रेडिअआवहाय। दा बेवहायबो आङो रेडिअ सेन्टाराव जेसेबां एप्रुभ आर्टिस्ट दङ बेनि गेजेराव आंनो फार्स्ट आपग्रेडसन जितु अडिसन, भइस अडिसन, बेवहाय आङो फार्स्ट जादों आरोखि आपग्रेडसन बे अडिसनावबो बि हाइ जाबाय आरोखि आं। ओमफ्राय दा जाबाय खोमा माखासे, खिन्थु आंनो फार्स्ट जाजेननाय आरो बि हाइआबो। ओरैनोथ' जोंना बर' हिसाबै बर'आथ' थाखाबायानो, बेनि बागैबो जेराव जि गोनांथि जायो आरो, जेराव जोंनावथ' बे बिटिआर ओनसोलाव बा आसामाव गोबां हारिनि मानसि दङ। जोङो जायगा लाना जायगा जोङो हिन्दीबो खननांगौ जायो, हिन्दीबो दंखायो थोजासे, आरो नेपालि थायो, बाङालि थायो। बेबादिनो माखासे जोंनि जिगुथिके जों प्रग्राम खालामो नालाय, मेथाइआ स्टक दङ आरो जेराव जि मेथाइ नांगौ जों बेखौ खननानै फैनो हायो आरोखि, प्रग्रामखिनिखौ जोङो खालामबोनानै फैनो हायो आरो बेवहाय जेबो उसुबिदा गैया। एसामिस, बांला, हिन्दी, नेपालि, बागानिया सब गासै मेथाइखौनो खननाय जायो आरो। औ निस्सय बेबायदि प्रग्राम खालामनो थाखायनो जोङो बा आङो एबार थियारि जादों, प्रेक्टिस खालामगासिनो दङ। जोंनि गासैबो रायजो राजा बिथांमोना, आदा बाजै
बा फंबाय बिनानाव गासैबो जुदि आंनि बे मेथाइफोरखौ मोजां मोननानै जुदि लेंहरोब्ला आङो निस्सय आङो प्रग्राम खालामनो थांगोन आङो आसा खालामदों रायजोफोरा निस्सय आंखौ बे बाराव लेंहरगोन दा आंनाव थाखा फैसानि खुनु मोनसे माबा गैया डिमान्ड गैया बेबादि जास्ट थांनानै माने जेबो आंहाबो जा लस जाया आं बेखिनिखौ आङो मिलायलायनानै आं प्रग्रामखौ खालामगोन आरो आंनाव बांद्राय बेबादि डिमान्ड थानाय नङा खारन आंबो बेबादि प्रग्राम खालामनानै फैग्रा मानसिखा जे फांसन मोनसे खालामोबा बेसेबां खरसा जायो आरो फैसाया बोरै फैयो आंबो बेखौ मोनथियो दा बेनिखायनो आङो फैसाखौ लानानै बांद्राय मार्केटिं खालामनानै आं प्रग्रामखौ खालामा आरोखि दा कमिटिजों सावरायलायनायनि गेजेरजों प्रग्राम खालामनाय जागोन आरो आं बेबाराव कन्टेक्ट नाम्बारखौ आं होनो हागोन आं मोननै कन्टेक्ट नाम्बार होनि बे कन्टेक्ट नाम्बाराव आंखौ जुदि प्रग्रामाव सोरबाफोर लांनो गोसो दङब्ला बेहाय खालामनो हागोन गिबियावनो 8638796155 बे मोनसे आरो मोनसे होबावदों आङो 7636845664 बे नाम्बाराव खालामबा आंखौ गोरलैयैनो मोननो हागोन आरोखि गोबां मेथाइ खनबाय एलबामानो जा सिनेमायावनो जा दासिम माने गोसोआव गैला माने गोबां खनबाय आरोखि आङो थेवबो आङो नोंथांमोननो आङो बा आं गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आं खोनाहोगोन आङो आंनि गोसोआव थानाय एलबाम सिनेमाफोरनि मोननैसो माने सर्ट बे भिडिअ बा सिनेमाफोरनि मेथाइफोरखौ आङो खोनाहोगोन आरोखि माने माखासेया मिथियाथ' बे मेथाइखौ सोर खननाय ओरैनो खोनायोल' दा हयथ' नोंथांमोना नुयोब्ला खोनायोब्ला मोनथिगोन आरोखि माने आं खननाय मेथाइआ बबे आं ओरैनो बांद्राय नङा जिखिनि गोसोआव फैयो आं बेखौ नोंथांनो आङो हरगोन आरो रायजो राजा बिथांमोना जाहाथे मोनथियो आं मा मेथाइ खनदों बिथांमोना नुगोन आरो ओरैनोथ' माखासे दङ आङो लेटेस्ट नैबे दा आलायारन जा कभार सं खोब माने जोंनि बर'नि गोजाम मुंदांखा सिनेमा आलायारननि मेथाइ बे मेथाइखौबो आङो रेकर्डिं खालामखांबाय आङो रिसेन्टलि आं बेखौ भिडिअ बानायगोन कभार भिडिअ ओमफ्राय दा बैसागु बानायगासिनो दङ बे बैसागुखौ आं ओरैनो जास्ट खनना होनो हागोन आरोखि बैसागु खोरांनि थिं थिं सान्दुंजों जाहाबलायनाय सना मोदोमफ्रु मोदोमनाय आगै नोंलाय बैसाग अखोरांनि थिं थिं सान्दुंजों जाहाबलायनाय सना मोदोमफ्रु मोदोमनाय आगै नोंलाय जारौ मारौ गानना देलाय फबनाय समायथारदों सना बैसागु बोथोरावलाय जारौ मारौ गानना देलाय फबनाय समायथारदों सना बैसागु बोथोरावलाय बैसाग अखोरांनि थिं थिं सान्दुंजों जाहाबलायनाय सना मोदोमफ्रु मोदोमनाय आगै नोंलाय बेखौ भिडिअ बानायगासिनो दङ रेकर्डिं जासिगोन थाबैनो नुगोन आरो फैलाव बिखायाव बे आलायारननि मेथाइ बेखौबो आङो थाबैनो भिडिअ खालामनाय जागोन ओमफ्राय माखासे दङ बैसागु सनाफोर बैसागु बे मेथाइयाबो आरो नैबे मेथाइ बारा गोबाव जायाखै बे एलबाम बानायनाया जोबोद माने मानसिफ्रा मोजां मोननानै बेखौ एसे माने बिखायाव बजबनानै लादों बे मेथाइखौ गोसो थैयोबोला खुदुमनाय आफ्रिका सना दा बेबायदिनो माखासे दं आरो नोंथांमोनखौ आङो खोनाहोगोन नायनो हागोन नोंथांमोना दसे उनाव आं होगोन बेखौ गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन